प्रमद बर'आ थांनानै थासान्दियाव जेसेबां बोसोर इलेक्सन गेलेगोन बेसेबां बोसोराव जों इलेक्सनखौ होगोन सारनो गोजोननाय थाबाय सार। माग बिहुनि भगालि बिहुनि साफ्रोमनोबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरग्रोबाय आरो बरायबायबो। दिनै जोङो सालाकाटि ब्लक हिसाबै बिटिआर सरकारनिफ्राय बा प्रमद बर' सार दैदेननाय सरकारनिफ्राय हरनाय जिनाखि कम्बल बेखौ जोङो सालाकाटि समस्ति हिसाबै 1500 मोननाय जादों। दा बे 1500आव जोंना प्राइमारि हिसाबै गासै 9टा जायो। बे 9टा प्राइमारिनि गेजेराव जोङो दिनै नादांगिरि प्राइमारि आरो सालाकाटि प्राइमारिनि जिनाखि कम्बल राननाय हाबाफारि जोङो बेखौ दिनै राननानै होनाय जाबाय। दा जों बे राननायनि गेजेरजों जोङो दिनै खोब गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला राइट टाइमाव राइट मोनसे जोङो दिनै कम्बल होनो हानाय जादों। मानो होनोब्ला समया गोजां बोथोर, बे गोजांनाय समाव जोङो दिनै जिनाखि रानदों बियो खोब मोनसे निस्सय बेनिफिसारिफोरनो जायफ्रा मोनदों बिसोरो निस्सय उपकार जागोन। मानो होनोब्ला जोंनि सरकारनि साननाय हनाय खामानि मावनाय प्रमद बर' सारनि जिनाखि सिन्था धारना कनसेप्ट बियो जनगणनि थाखायनो रायजो राजानि थाखायनो। दा बेफोरखौ नोजोर बोयोब्ला बिथांनि दैदेननाय बिथांनि सरकार सालायनाय आरो जोंनि जिनाखि सरकार बियो खोब मोनसे सेटिसफेक्टरि हाबाफारि जों बेखौ बुंनो हायो। आरो इयुनावबो गोबां माखासे आसनिफोर लादों जाय आसनिफ्रानाखि मावफुंनो हायोब्ला हिउमेन रिसोर्स दानाय, मानब सम्पद दानाय, लाइमोन समाजखौ उज्जवल भबिष्यत बानायनाय बेफोरबादि बिथिङाव गोबां खामानि मावनायनि माखासे प्रजेक्ट सोलिगासिनो दङ। दा आं बेखौ मोनसे फोरमायबावनो सानदों, दिनै कम्बल राननाय बेल' नङा, बेजों लोगोसे गोबां आसनिफोर लागासिनो दङ। बेफोरखौ जोङो जुदि मोगथां महरै जोङो जुदि मावलांनो हायोब्ला निस्सय बिटिआर ओनसोलाव 35 लक्ष जनगणनि गेजेराव निस्सय मोजां मोनसे आवगायलांनो हानाय मोनसे परिबेसा निस्सय जागोन। दा जों मिजिंथियो जोंनि जिनाखि सरकारनि प्रमद बर' सारनि दैदेननाय हाबाफारि बियो माने डे बाय डे बेफोरबादि मोजां मोजां आसनि खामानि मावनायनि थाखाय ग्रहण खालामजागासिनो दङ। आरो इयुनाव जोंनि जिनाखि इउपिपिएल पार्टी बे पार्टीनि जिनाखि सिन्था सरसा खामानि मावनाय सरकारनि खामानि मावनाय बियो निस्सय मोनसे माने मोजां मोनसे परिबेसाव सौहैनानै निस्सय जनगणजों गनायजागोन होननानै आं सानो।